हेलौ गाइस, बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोननिसिम मोननैसो निउसजों लोगोसे माखासे बाथ्रा फोरमायनो सानदों। जाय बाथ्राखौ गोबां मानसियानो मा सानो आं मिथिया। बे बाथ्रायानो जाहैबाय BTC खौनो बर' हारिनि माखासे सुबुंफ्रा बड'लेण्ड सानमारखो ना माखो आं बेखौसो सानगासिनो दं। मानो होनबा BTC खौनो गोबां आइजोफोरा जिनाहारि खालामजानायनि गेजेरजों मोनदों, गोबां सुबुंफ्रा थैनायनि गेजेरजों मोनदों होननानै बुंगासिनो। बेयो बेसेबां सैथो, नोंथांमोनहा माबायदि सानदों कमेन्ट्सआव फोरमायहरबानो जाबाय। खोनासंदो बिथांजोआ मा बुंलांदों। दुखु मोनदों। जों थैथाब थांथाब 10 बोसोर आन्दोलन खालामबाय। गोबां मानसि जिउ गोमाबाय, जिनाहारि जाबाय, साफा मानसि थैबोबाय। बिनि फिथाइजों मोननाय बे BTC आ दिनै मानो सोरनिबा एजेन्टआव आरो 10 जन आइजोखौ जिनाहारि खालामबाय। कायदे हेलेना थैबाय, सौथि रेप खालामजाबाय CRPF जों आन्दोलन समाव। बेयो BTC मुभमेन्टआव जानाय जाथाय ना बड'लेण्ड मुभमेन्ट जानायाव जाथायमोन बेबा? रादाबानो जाहैबाय BTC नि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारीया फोरमायदोंदि गोबां BTR आव थानाय गोबां हारि माहारिफोरखौ समानै जौगालांनो थाखाय मोनसे डेभेलपमेन्ट बर्ड दानो बुंदों। आसा खालामो बे डेभेलपमेन्ट बर्डआ थाबैनो दाजानानै हारिखौ समान जौगालांनायाव गोबां बयनिबो सुबिदा बायदि, बयजोंबो अनसायनाय बायदि, मोजां मोनजानाय बायदि जागोन, आं बेखौ मिजिंथियो। फारसेथिं गाहाय मावफुंगिरि BTR नि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' सारआ बुंदोंदि एसेमब्लि इलेक्सननि उनाव गावनि BTC गाहाय मावख'आव जिरायालासेनो बाहेरायावनो जिरायनानैनो रायजोफोरनि गाहामनि थाखाय हाबा मावगोन होननानै बिथाङा गावनो बुंथियो। आसा खालामो बिथाङा जेरै गाव बेसेबां सुबुंफोरनि गेजेराव गाव बाथ्रा जबान होबोदोंमोन, बेबायदिनो मावलांगोन होननानै आसा खालामो आरो बिनि मावनायाव गासैबो खामानियानो जाफुंसारथों होननानै आं आसा खालामो। जै बर' हारिनि जै।